हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मिनि ब्लगाव फिन खेबसेबाव बरायफिननाय थालायबाय नै लोगोफोर नोंथांमोना बे दाउखौ नुदोंना बे दाउनि गाङा फेरखां फेरखां आरोना नै लोगोफोर नै बेबायदि दमनाय नङा देमनाय नङा आरोना फेरखां फेरखां थ' नोंथांमोना बे दाउनि नामखौ मा होनना मिथियो कमेन्टआव खिन्थाहरलाय जायफोर नोंथांमोना नायदों आं बेखौ बिनि नामखौ मिथियो आरोना दाउ गावब्रेंसो होनना मिथियो आरो आङो ओमफ्राय बिनि बेदरखौ मोनजायोब्ला माने माखासे बेमारा हामोनो आरोना लोगोफोर जायफोरना बे दाउआ दं जाबानो जाबाय गिबाय नै गिबाय क्रे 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 मानै दङ आरोना नैबे दाउज्ला बै दाउजो आरो नै गिदिर गिदिरथार दाउआबो जि मोजां जाबाय